बेदर साखिदो दा ओंखामथ' मा गोलैगोन साखिनायाव एफा बुरजा लाया रावबो आं संना दोनहैफिनगोन रावबो एसां बुरजा लाया अमा जानांगौ मोनसे अमा जानांगौ फैसाया बनदो फैसा बनना र' फैसा गैया उनाव दिनै भिडिअ लाबोलायनोसै लोगोफोर ओइ लेट्रिन नामा हा लेट्रिन नामा तमके नों निजि बानायनाय बायसा मोनदों नामा खासियानो जुदि 1 घन्टा खियो जोंलाय मायाव खिनांगौ दिसुं खियाथ' इनिफ्राय गनोसै एथ्रा मासे दै लाबोना फै अ नै लोगोफोर खासे मानसिया जुदि 1 घन्टा खि जों मायाव खिगोन लेट्रिनानो गैखाया आगोमा लेट्रिन थेफाफा गंसे खिगुलांसिगोन आं बारियावसो खालांसिगोन थाब दै नार हर मालाबा खिगुलांग्रा हिसाब मिलाय खिनांगोन मिथिबाय गथ'फोराबो खिनांगोन मा खालामनाय हाथाय उबाय इनि सिगां उथिग्रोनानै खि अमानि दाना गलायना दोनबाय इनि सिगां उथिनानै खिनायो नामा इमान खामानि थायो नों बायसा अलसिया नामा टाइम मिलाय खिनांगोन आंनि उनाव आरो गथ'फोर खिबगोन आइ खिगोन सासे मानसिया 1 घन्टा करे खियोबा सानजौफुनि 11टा 12टा जागोन बाखिया खिगुलांजोबो मिथिद' बोरमा दैया खाव थब ओइ मा उसुं दाले आंना फबरंखो मा लाबना दोनफैना जायो गखा दानि फैना नुवाखैनो खामानिनि थाखाय नांगौ जाना खारबोलायबाय आथुराथ' गामसायाव खोलना लानाङा दानिबो मुसुम जाजोबदो खैथासो दंबायो जाथारदो जाबा रायलायनो हाया नामा दारियाव नांलायलायनाय लेथ्रा बाथ्रानो खिथाबलायदोनो ओमफ्राय बाल्थिंखौ बिदि खालामना जाबाय आरो जागा गैया नोङा सेर गैया जिमिनि मालिकआ दिनैसो फैदों ना लेथ्रा थारलाय मानसि आरो आं खाथियाव थायालै नों खाथियाव हाथर आं बाल्थिं थिखांना दोनसै आंहा जि सुग्रा बाल्थिंनि नों आथिं होनो थाखाय दोनाखै आं इयाव र' मा जागोन मा मागोन खालामफैसिगोन आरो मोनजाफेरि बायदि माबा हरो आरामसे बेदरजों संना दोनलायदो आङो र' ओइनो फैजोब्बायनो इनो ख्रिनो जिमिया माबोरै जादो ओमफ्राय आरो मा जालायगोन मोनाबा बेखौ जाखांना मा जालायगोन मा बिलायगोन मा बिनोखाय बेदर लायनोसै दा न' मोनायाखै दानिबो जादो रावबो आथिखालाव बेदर जाया अमा मोनजाफैयाखैना अमा जाया बयलारानो दानि बयलार एवना दोनदो सानाव बयलार जाबाय दा अर अमा जाना नामा ना सिंगिदो ओंख्रि संना दोनखालायदो सिंगिनाया आंनि बुस्थुआनो दोनखाया आंनि ना जाथि बुस्थुआनो आंनि मोनसे बुस्थु नैनि गोजा बेखौ सेफ्लेनानै लकेल दाउआबो आंनि बुस्थुआनो नङा मिथिद' आंनो नांगौ खालि अमा खानथाम थानायाव खानथाम जालांखानांगोन एसेबां गोबाव थाहैलायसिगोन आङो खायबाय थानो मोना ना मा खैदिन 10 दिन जाहैबाय धेमालि नामा नङा होमबा लोगोफोर मानसि नुवा मोन नुवा हाग्रा गेजेराव 10 दिन थानाया धेमालि गारि मटर नुवा मानसि नुवा बिफां लाइफां नायनानै हाग्रा गेजेराव थानाया धेमालि नालाय दाउ लकेललाय खत्त' आं ना दाउ लकेलफोरखौ बेसे इन्टारेस्ट मोनखायाना अमा नांगौ अमा जानांगौ मोनसे अमा जानांगौ फैसाया बनदो फैसा बनना र' फैसा गैया नों साख्रि मावदो नों फैसा लाबोना फैखानाया इनो फैसा हराबालाय माबाय र' बेदर बायन' आयो गफायसर फैसा गैया दरमाया गावनो लाखाजुबो आंनाव फैसायानो थाया मा होनदों आरो होनबावलाय खनसे दरमा लायो दरमाखौथ' नोंनोबो होनखायो आंलाय हाग्रायाव बहा दरमा लाखिनोमोन न' नों लाखिखाजोबो दरमाया गैया थां मा गैया निरामिस जाया आं एसेबां ओरै लुन एस' मोसोम जाजोब्बाय इफोरो जाया फाल्लासेनि खामोन बिराद गिदिरमोन ओइ सिङाव फिसाखौ लाबा नोंलाय बेफोर बुस्थुआ फिसा हाना दोना मा नां जानो
자 이거를 가는 빌 당습근 모런 마바 그나가 가는 빌 भाबिना थां नोंनि ओइ आखाइ सुनोबाबो मटर ओइ मोखां सुनोबाबो मटर लगायनाय कादारन फ्रिज लगायना दोननाय कारेन्ट बिलखौ माथा मारिना फैसा हर हास' जाय जि खालामबाय था खानाय हास'य मा हास'य इफोरखौ आं सिगाङाव बुंबाय थाना आं रावखौ बादायाखै खालि आंनो फैसा हो बेदर लायनांगौ अमा बेदर जानांगौ फैसाया ताले बाले नङा दै हाग्रायाव खस्थ' मावदो फैसाया मोजां बनना हो इयाव ओरैनो हाग्रा बारियाव थाहैयाखै आङो मिथिद' ओइ न'नि अमाया हांना जायोथां अमा हांना नङा हाग्रा बारियाव थाहैदो मानसिया हाग्रा गेजेराव थाना खामायदो फैसाखौ नोंनियाव बनना लाबाजोब्बाय जाया फैसा बनना मोजाङै थाब थाब मा एवफायलायखो जावज्राव जुज्रावनो गखाय सानजौस्लाबनोबो होआ अमा खानसिफोरखौ इदि होगाबा रावबो जानाय बायनानै जानायल' मा सारायखौ माबाना मोनानि आलु दानि फुङाव एवनाय आलु फटनाय बेखौ होफानोसै जों ओंखाम गोजां जानो होननानै मानसियानो बेदर नङाबा जाया बेखौ खोबना दोन थावखौ सारायखौ अमा जानोबाल' नायामोन मानसिफोर जालायो एवनायावबा थिग जानाय बुस्थु जानांगोनानो सौगा थांबाय अमायानो लाना फैलायबाय मोजां मोनोबा मोना मस्थ' मोना बेदर लाबबाल' मिनिनाय होननायावल' होनफ्लाबाय थागोन बेदरानो लाबलायबाय बेदरानो लाबलायबाय रावबो बायनायावबा गैया होननायाव होनफ्लासोनाय जानायावबा सब खमान लायो जानायावबा सब खमान लायो होननायावबा मस्थ' आरो बेदर लाबलायबाय एकदम बेदरानो बेदर मानसि जागोन दा नोङो ओरै एकदम हानाय खि आरो साम' गोलावखौ बनफै लाबनाय नै साम' गोलाव एरख'गासिनो साम' गोलावखौबो जानांगौ जाय लोङैसो मानसि नङा होमबा इखि आरो लोगोसेनो माइ लामना दोनदो फैबाय दे खुरदो ओंखाम संनायानो इदि जयै थायोना नै लोगोफोर बैसागु जानोबा फै दाउला दङ दाउला गिदिर दाउ दङ बाखिफोरा बहा खारजोबखो इस खोसनि मोननांगौमोनलै बैसागुआव सोरबाफोर जानो गोसो दंबा फैजागोन दाउला गिदिर दङ खासि नङा दे खिन्थु दाउला बोरायसो जि दङ बेखौनो जागोन आरोलै होदो फेन्टास्टिक जाना सिरि आंथ' थांदो आरो साखामबाय थाना खायसे मोनथारो आं नोंखौलाय मा दिस्टार्ब बख' दसेनो मायबा जाब्रबनो मायबानो मा भेजालि मानसिया ओंखाम जायाखै गावसोरा जाबाय दे जालायबाय मोननायखै जालायबाय बेस गोथां ओंख्रिबो नेयायो दा जोंहा साम' संना जागोन नों जाया साम'खौ मर खायद নহয় साम'फोरासो मोजां होनगा मेगन नुयैनो पावार जायोनो नाङा मेगननि थाखाय मोजां आंनो बाराद्राय पावार नाङा बेखिनियानो जागोन दिनैदो गैला दे बेदरा मा नोजोर जोर जालायदोंलाय बेदरानो खम होखादो आरो गैला दे दायो खनसे जाबावलागे साम'खौ गथ'फोरदो आं खनसे जाखानो मोननांगोन बेखिनि बेदरा थोआ होमबा नै मेजेम होदो गैला आफा खालामना दोनखाबाय खाब्रैनि गथ'फोर खानैनि जों खानैनि इजा आलु गोजा गोलैदो ओइ सोरखोना बे आलु गोजा नङा इफोरो नै बे आलु गोजा नङा इलाय इखो पातनि आलुखौ होफानांगौ मिजिमनो ओंखायनोथ' गिस्टिक जायोलै इयो मा जाथो बेदर जानायखौ गारा आरो जानायफोराव संबाय थाना मा दे होमबा लान्थि गेदाव थं जालायनाय माबा मानसिफ्रा मुगै गोलैयो इदि जाया रावबो The next day. मा लाबलायखो फुङाव सायानो लोङाखै हे दसेनो बखै स्रोद थांना मा लाना फैखोबा मा लाबोदोलै मालपुवा हो साहा फुदुंनानै मानसिया मा लाना फैखो ओइ नै दे मायो खिरखाखौ लाबो मालपुवाखौ खिरखायाव दोन बेलेग बुस्थु लाबदो मा बुस्थु जानाय जागोन आरो मा बुस्थु अमा खोमा लाना फैलायबाय हाथायरा फुङावनो खारलांबायो मोननाय नङा होननानै जानो खोबा साहा लोंहा मुं लोङानो ओइ गोलैसै 10 मिनिट गांसे होनाय थिखान गांब्रै नायथावबा अमानि खोमाफोरा लेथ्राथारना अमा खोमा
जानाया जानांगौ हो 내 खालि जानांगौ जुनांगौ ओमफ्राय माथो दङ खोमा खिया थै लेथ्राफोरखौ खिथिनो लांफ्लासो लांखा गोजानाव गारखा दा सुवानायखौ रुगोनसो ओइ सायाव दोनथ' साफा खालामनांगौ सायाव दोनथ' नांथ'वालै इयाव दोनथ'नि बै सेवखो होमबा दे सालगा मुंना बानायखायालै इफोरखौ बहा दोननांगौ इ इखो खादादो खोबना दोननो आयदा गैला नामालै माइसि जानोखो हागौ आयदा रोङालै लां गोजानाव गारिखा आरो इखौ माबायो ओइ गखायसिनिया मानसि लायो कुकुर बुजाबायना सिबि नोङो इनो इनो आरो हयनो थांफावदो जानोखौबा थान थान मावगोन इ खेंख्रा खुंख्रा जालायनाय मिथाइबा लाबफायासै इनो खारफालांथारदो खाथियाव गारथारनानै ओइ इखि गार' दे जानोखौ थान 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 साराय सुलायदो आं दा सुगोन होननायखौ मानिया माइबासो मोनसेयानो जानोखौबा न'खौहाय मावगोन इयो आरो इमान थाब जागोन आरो बायनावहा नोङो दानो संनानै हो उदैया हाला अखा बोथोरबानो माइसि फैबा मार भेजाल मोनदेलांनि मानसिखौ आं नोंथ' बुङाखैना थेबाबो आं निजि मावदो निजि संनायदो मावना दो बेखौ रंजा नाला आं एमान आथुर आथुर मावनायखौ मोजां स' गोदाबायबो एवसिगोन आरो गावनो दा बिनो बेदरबा माबा नाङा हारसिंनो मावगोन जागोन मार माबासो मोजां सुवा मानो दैफोर लानांगोन जाबाय स्राब स्राब मोनामो बाय खनसे आखायबावनाय खाथिफोराव माखाय मानो भेजाल खामानि मावनो नागिरो मोनामो हौवा मानसिफोरनि खामानि मावनायखौ मोजां मोनथारालां आंथ' नोंखौ नायफैनो होआखैना एवसिगोनबो आरो दायो बेदरबा माला न'निफ्रायनो ओंखारा दिस्टार्बथार हारसिं एवबाय था आं बेलेग हाबामोन दे माव माव मा खालामनायखौ होयाखै माइलाय बेदर साखिदो बेदर साखिदो दा ओंखामथ' मा गोलैगोन साखिनायाव एफा बुरजा लाया रावबो आं संना दोनहैफिनगोन रावबो एसां बुरजा लाया मा एसां बुरजा लायो गावल' गावल' लायो नाय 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 बायल' खमना दोनफिन है नाङा है नांलाय नामा आं मालाबा खबगोननो लेथ्रा मानसि होनना लेथ्रा नङा मा बे सारायखौ खायला खामना दोनलायदो बुरजा नुथो होननानै मा खायलें खालामनो इलाय साखिनायाव मोना दानानै होगोन आङो ओंखामजों हिसाबनि खाबबा गथ'खानै एसां बुरजा लाबदो लाबखादो आरो बेखौ नुवाखै नोङो दोननायखौ मा अननाय सिमान खोनायो दा हरनि खाथामनि संखाजोबनो मानो दोनो आं ओंखायनो रागजों नोंसोरखो आं मोनखाङासो खिथिबाय आं हाबे खादो गायनोथ' बेदरखौ मा एसे खम होननानै दासो होनदो है नों गोसोथोआनो दा हरबावगोन आङो दा ओंखाम जानायाव जागोन नो दा दालिया जाबाय खोमा इनो दालिया जाबाय दालिया जाबाय दालिया साखिया दोना नोङो जानायावबा थिगथार थांदो गाबोन थांदो आं हाथारला जानो दावराव इयो संख्रि साखिनांला दिनै अमा खोमा जालायबाय आरो दा हरावबो मा बायना लाबोलायगोनबा दोनदो दासो खिथिबाय आङो संखानाबो दोननाया होमबा दोना नोंबो थाया संखानानै गावखौल'सो आं खुवाखौ साखिनो थांबाय बारा जाफैदो नोंलाया